खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 5 एप्रिल 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, फालांगियाव मोजां, देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना एनि फैनो हागौ। फिसाज्ला एबा फिसाजोनि मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानो हागौ। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फुड पयजनिं जानो हागौ। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय, खहा खालामनो नाजागोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै दोनथ'नायानो मोजां जागोन। जाब्रबथायनि आसा दङ। सोरजोंबा दान्थे बिदान्थे एबा एना एनि जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समजों गोरोबनानै मोजां साननो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव दिनै मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोदान हाबा मावनो जागायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो खाबु मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। उदैनि बेरामाव गोग्लैनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिखोन साखोनै थायोब्ला मोजां। दिनै जेबो गोदान खामानिखौ जागायिआनो मोजां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खहा जानो हागौ। फालांगियाव जेबो रिस्क लानो नाङा। गोथों साननो रोंनाय नङा। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजां थागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। फालांगियाव मोजां। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। गुबुनजों बाङाइ बुंनायानो गाहाम। सोरबाया मेगन साखोमागोन। धनु राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां। जाय सुबुंखौ बारा फोथायामोन बिनिफ्रायनो दिनै हेफाजाब मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां, आयआ बांगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, अदेबानि फुंनि बाहागोआव गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि साननाया जाफुंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम नङाब्ला गुबुना गाज्रि नोजोरजों नायगोन, रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, फालांगियाव जेबो गोदान रिस्क लायैआनो मोजां। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, मोजां साननो रोंनाय नङा, गोसोआ रमान्टिक जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, फालांगियाव जेबो गोदान रिस्क लायैआनो गाहाम, खहा जानो हागौ। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, मोजां साननो रोंनाय नङा, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, उदैनि बेरामाव गोग्लैनो हागौ, सोरजोंबा एना एनि जानो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।